लोगोफोर, hello my बन्धुफोर, hello my दोस्त, welcome my funny channel, Phaylaw Basumatary. Welcome my YouTube channel friends. दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोमोथाव खौरां हरनो नागिरदों। बे जाहैबाय हमाव जिरायदों सासे मुस्लिम सिख्लाया आरो बे मुस्लिम सिख्लाया हिन्दु धोरोम लादों। मानो होनब्ला बे मुस्लिम सिख्लाया सासे हिन्दु सेंग्राजों जुलि जादों। बिथांनि मुङा इना बेगममोन। दा हिन्दु धोरोमजों गोरोबहोनानै बिथांनि मुङा जाहैबाय दीक्षा हालय। जुलि नायनो एबा जुलि जानो फैदों लैहोर लैहोर गोबां गेदेर गोलाव सुबुंफोरा। बे जाथाया जादों नलबारि डिस्ट्रिक्टनि पानिगाव ओनसोलाव। हिन्दु धोरोमनि गासै नेमखान्थिखौ गनायनानै लोगोसे शरण लानानै सासे हिन्दु सेंग्राजों जुलि जानो नागिरदों दीक्षा हालया। बे जुलि जानायाव गोख्रों हेफाजाब होदों विश्व हिन्दु परिषद बजरं दोलोआ। नुफेरै खोनाफेरै रादाब रायजोफोर, फारसेथिं हिन्दु सेंग्रा, फारसेथिं मुस्लिम सिख्ला, रायजोफोरनि गेजेराव होंगो दोंगो जादों, गोजोननाय नुनो मोनदों आरो सानैबो संसारनि दिङा जावनो थाखाय जानजि खाफ्रादों। बे जाथायाव आंहा जेबो बुंनो गोनां गैया। बिदिब्ला रायजोफोर, गोजोन फुंबिलि। बेजों लोगोसे बैसागु बोथोरनि बयनिसिमबो अननाय सिबिनाय बावहरनानै दिनै आंनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। जै बर' हारिनि, जै बर' हारिनि, जै बर' हारिनि।